हाजारखि दुखु जाया मानो आं अरायबो नै लोगोफोर नायलायदो दिनैबो एकदम माने फुरा अखा आरोना बुंनांला दिनै आरो बांसिनसो मैयानिफ्राय आं जे बन फोरानदोंमोन खोबनासो दोनदों थिखोनोनो हास्लाबासो मोनायावसो हादों नालाय अखाया बेनि थाखायनो आरोना लोगोफोर लोगोफोर नोंसोरथ' नुखाबाय अखाया फुरा हागासिनो दङ ओमफ्राय दा एसे माबादों खमायदों आरोना ओमफ्राय जोंबो स्कुलाव ओंखारलांसै 7टा जाबायानो लोगोफोर दायो ओंखारलांसै ओमफ्राय टट'खौथ' मोनो मोननाया ओमफ्राय बाट गेस गैयाना ओमफ्राय नानिखौ आङो ब्रेकफास्ट खालामनाय जायासै मानोना अर जरायनांगौ ओमफ्रायो माथो होनबावनो आरोना लोगोफोर स्कुलाव थांनानै आङो बे दखानावहाय जिरायनानै नानिखौहाय माबाफोर जाहोनसै आरोना लोगोफोर दिनै माथो खालामबावनो गेस गैया ओमफ्राय अराबो थाब जोङाना ओमफ्राय हाखु दाखु जायो मर्निंनिफ्राय सिखांबाबो लोगोफोर खबर थादों होनबा बिदिब्ला आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होलायदो आरोना लोगोफोर बिदिब्ला खबर थादो स्कुल थांनो ओंखारबाय जों दायो नानिखौ बाना सिजोंहाय अखाया दा एसे खम जादों आरोना बाना लाबाय आं बास स्टेन्डसिम नैबाहाय बिराद दिगदार जायो आखाइ थोंसेजों हमनो है दल'था माय दल'थाया गोग्लैबा आं दाय गैया होनखायो आं दुगै ओं लोमजा लंपेन्ट बोखोनांगौ जारलासो दैयानो जा बुरजासो जानानै थादों नालाय नै बामखौनो लोमलाय जोंथि अखाया बुरजा हादोंना गोलैबा आं दाय गैया गथ' दल' थाखा होनखायो अबेयाव फुजानिसो हारसाफ्रा बिदिनो लागायखायो जोंना आलदासो बिदि नङा जोंना बालासो दादा लाबोनासो बिहारनिफ्राय बिहार दैयानो दाबो जोबनो रोङा अखा हायाबा हामसिगौमोनहाय थाब थांनांगौ जानायल' नङा जानाय सोलाय माथो दङ खाजायानो गैया न'आवहाय जाबाय लामायानो गैला नालाय हाइरडआनो एसेल'थारसै नालाय नुवाखै थैगोनसो बे एसेल'सो लोमजोब्बाय दैयानो दैजों थाबायबोबावबायसो आङो माथो बेलाय टट'आलाय दंमोनहाय मोननै थांगोन ना थाङासैथाय बेसो मेन खोथाया टट' लाहैग्रोसै दे लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' बारासिनसो हाबाय अखायानो नै दायो स्कुल मोनफैबाय आङो जिरायदों आरोना दायो नानिखौ एग्जाम होखांनानै लाना फैफिनबाय आङो लोगोफोर थांफिनगासिनो दं न'आवहाय ओमफ्राय जल्दिनो रेडि जानानै थांनोसै आरो जेसेनो थाब थाङो एसेनो थाब सफैगोन नालाय आंनि थाखाय मोजां आरोना लोगोफोर थांबाय थानोसै होनबा दायो देलायखांबाय जोङो थाब थांलाबायनोसै अखा बोथोराव मोजां गानबाय थाला आङो जानला मोनला गानलाबायबाय सेन्देलाबो हावजोंनो गानलाबायबाय थांगोननोसै लोगोफोर जल्दि नङाबा टाइमा बारा जाबा बासआथ' बेसे गोबाव लायो मिथिखायो थगाय थादो होनबा लोगोफोर नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव बासाव गाखोबाय दायो जोङो टिकेट दानो थांबाय खुस्रा गैयिनि टिकेटखौनो हरासै आरोना ओमफ्राय नांला होनबाय बे सेकारा सिनायखायो नालाय दा गाव हरसिगोननो थांगोननोसै लोगोफोर ओरैबायदि अखायानो नागारा दासिमबो हागासिनो दंबावो बासा हगारबाय दायो गसाइगावनिफ्राय थांगासिनो दं खालिथार आया जोंना बमा बामसो दा सनालिया बम होनो मालाय बामखौ नोंहासो बामखौनो बम होनो दा बुरखेलायाव थाद'फैबाय नै टायार माबा नायदों अखाया नागारनो रोंनानै सनालि मा जाबावनांगौ नुवाखै बबावबा संदों खानाया मानो जायब्रें खालामदों
Tanda hawa. Serpangguरि मोनफैबाय दायो. अखायानो हागाया दाबो दंबावो एसे एसे. मोनफैबाय. दा ओंखारलाबाय गोलैगोनबो. गोलैगोन दा ओंखारलाबाय. सफैबाय दायो जोङो टट' लाबाय आरोना थांगासिनो दङ न'आवहाय. बोरमायालाय बोरमा बे जिनिसखौ जों हगारनांगौ जानानै फैदों माथो खालाम उफाय गैया बिनि जिबनाबो मोजाङै फैफिनथोंसै नोंनि देहा सक्तियाल' मोजां फैफिनथोंसै दा जों नोंनि जिबनखौ बाइकखौनो थाखायसो उफाय गैयियाव जों बेबायदि खालामनांगौ जानानै फैदों मा खालाम उफाय गैया जों गाबबाबो मोनखाया गाबाबो मोनखाया जों जिबनखौ लाखिनांगौनि थाखाय जों बेबायदि खालामनांगौ जानानै फैदों इसोरा मा लिरना हरा मानसिनि खाफालाव बेखौ माबा खालामनानै लिरनांगौ जों खाफालाव गाज्रि होननानै जों साननानै लानांगौ जानानै फैदों टेनसन दाला जागोन ना सानसे बेनिफ्राय साबसिनानै जों खालामना बासावहाय बिबोनां उन्दैखौबो लोगो मोनबाय ओमफ्राय रायज्लायसिगोन आरोना सेरावहाय नै दानो मोनथ'वाखै जिजेबाव थालांसिगोन थांदो होमबा स्टेसना दे बाय थांदो दे चिकेनजों एम्फौ बायदि जाफैजोबबाय टट'फ्रा फारौ फिसा थांबावगोन नामा बेलाय माला थाङामोन आं दहायसो थांखादोंमोन ए नै बाजै नोंसिनि न' खाथियाव दाख्लै सोरनि सारादु जायामोनलै लाइटमेन मा लाइटआव खामानि मावग्रा मा नाममोन सर' बा जोंनि जाथि जायोना खोन्थाबाय जोङो नोंसिनाया ओमफ्राय आं आरो जथिखौहाय नोंनि हिन्जावनि जाथि जायो होननानै बुंदों आं आरो मिन्थिया ओमफ्राय सोरनिबा जोंनि जाथिनि हिसाबै थाबाय आङो थांगोन मादै जि दै गांबाय आं थांनानै दै गांनायानो थैनोसै न'आव थांनानै लोंनोसै थान्दानो फ्रिजखौबो दहाय बन्दसो खालामलांदों दै गांनानै थैनोसै हा सफैगबाय खुनुरुखुम लोगोफोर सफैफिनबाय न'आव खस्थ' मस्थ'नो ओरैबायदि मेंग्लिबोजोब्बाय बोरैबा मोनजोब्बाय नै मेगनफोरखौनो ओमफ्राय गरमानो थानो हाला फांखासो होनानै जिरायना फैबाय आङो ओमफ्राय गेसआबोथ' गैया सफैस्लाबासै आंथ' फुङावनो थांबाय हासबेन्डआबो डिउटि थांबाय गेसआ गैया न' खाथियावसो लाखिनो थिनहरदों आरोना माने लेखाखौ आं होनबाय हासबेन्डखौ फैसाजों लेखाजोंल' होलांदो गावदा लाखिनानै दोननोसै फन लानानै खोन्थाहरबाय आङो उफाय गैया आरोना लोगोफोर माथो होनबावनो ओमफ्राय अखा बोथोर ना बिराद खस्थ' जायो आरोना अरदाबावहाय माने मर्निंआवनो स्कुल थांनांगौ हास्लाबा आरो फैनानैबो 11ता साराय 11ता गाहाम जाफैयो ओमफ्राय माला संगोन माला जागोन ओरैबायदि जारला आरोना गेस थाबा माने थाबसिन जायो आरोना ओमफ्राय गोसोबायदि जखन थखननो संलाबायनो हायो ओमफ्राय अरावबा टाइम नांगौना आरो नोङो गेसावबा जाननानै दोनबानो जाबाय ओमफ्राय अरावबा थाफाबाय थानांगौ जायो बन थुसोलाय मालायनो लाना फैबाय आङो बिसिनिफ्रायबो गेस टेंकिखौहाय खुनुरुखुम खस्थ' मस्थ'नो फैग्रो ड्रेस गानस्रानानै लाना फैग्रोबाय आङो मेंरुरुबाबो ओमफ्राय बिराद मेंफैजोब्बाय संफैनो खावफैनो बाबायसो आरोना ओमफ्राय गैया ओंखाम उखैयासै जिखुनु एसे ओमफ्राय लोगोफोर मा होनबावनो आरोना रायलायनायाथ' रायलायबोबायमोन रायलायबाय ओमफ्राय बिमाजोंनो रायलायबाय माने आमायनोसै मा जायो लोगोफोर आमायमोना जिखुनु जाया रायलायबोबाय रायलायनायालाय ओमफ्राय दागबो होबाय हाखौ दा
मा जायो खुनु माने गेरेन्टि गैया आरोना दाबो जेनेबा दा खोबाबो दाबो मोजाङै रायलायजोबनायानो जायाखै आरोना मानो होनब्ला जोंहाबो गोनो गोथो जादों होनो होआ ओमफ्राय बैसोर लाग्राफ्राबो गोनो गोथो जादों बुंनो हाला आरोना दा जिखुनु आइनो खोन्थाबाय आरो जेनेबा उपाय गैयाबा बिदि बिदि खालामनांगोन होननानै हाखौ फाननांगोन होननानैहाय ओमफ्राय नायसै मा जायो खाफालाव मा लिरनाय दङ माथो होनबावनो आरोना ओमफ्राय दुखु जादों आइयाबो जेनेबा एसेबां बुजिजोबाबाबो बुजियो आरोना बबेबा खोथाफोरखौ ओमफ्राय गाबदोंबो बेसेरा ओमफ्राय आंथ' गाबनानैनो खाथियावनो जिरायफानोनो हायाखै आरोना टेनसन आरो जेनेबा हाखौ फाननो होनाय लोगो लोगो बोरैबा जाबायना बेबो बेखायनो जों बुजाया जायनो जेनेबा दा दुखु दाजा माने गेरेन्टि होनो हाया आरोना जेनेबा फानाबो जानो हानाय जिखुनु जानांगौ होनबाय होननानैहाय माने आइनि नामावसो नालाय ओमफ्राय दा जेनेबा दा आइनो खोन्थानानै जुदि खामानिखौ मावाबा उनाव जुदि बायसान्स हठात साडेनलि मिन्थिबा माने खरा बांसिन गाज्रिसिन जायो नालाय बेखायनो माने रायलाय होनलाय बयबो बुजायनानैहाय बयबोथ' गैया बेयाव जोंहा मादैजों आंजों आरोना ओमफ्राय माने आमाइमोनहा गावसोर रायलायनोनो बोरैबा मोननानैनो रायलायासै आरोना बेखायनो आं जेनेबा आं फिसाजो नालाय आं होनबा गाज्रि मोननाय नङा होननानैहाय माने रायलायहोबाय आरोना आंखौनो आंजों मादैजों आरोना गावनि आइनि बिनानाव थार्ड नाम्बार आरोना मादै नाइमाथ' बिब' बिनानाव साब्रै नालाय थार्ड नाम्बार मादै दंफायोमोन आंजों ओमफ्राय लास्टआथ' थाङासै सोलाबिनि थाखाय माइ गायदोंना बिस्राबो मादैमोनहा ओमफ्राय जिखुनु माथो होनबावनो आरोना लोगोफोर नायनोसै मा लिरनाय दं खाफालावहाय दा जोंनि खाफालाव अबेसिम मा लिरनाय दङ मिन्थिला आरोना लोगोफोर दुखुखौलाय आरो माथो बुंबावनो आरोना रायलायबाथाय मोदै गखायो आरोना ओमफ्राय बिदिनो आं हाजारखि दुखु जाया मानो आं अरायबो मिनि खुसि थायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंखौ माने रावबो दुखु जादों होननानै बुंनो हानाय नङा आं जेरावखि थाङा जेरावखि फैया आं जेब्लायबो अलवेज माने मिनि खुसियैनो थायो आरोना बेखायनो आंखौ मानसिफ्रा बांसिनानो दुखु गैया बिदि सानो बाट बयहाबो थायो आरोना ओमफ्राय माने देखायजोबनो हाया नङा होमब्ला लोगोफोर बेसेबांथ' नोंनि दुखु नोंनि प्रब्लेम बिदिखौ रायलायनो आरोना ओमफ्राय बाट आंनि जेनेबा आंनि लाइफआव जेसेबांखिनि प्रब्लेम फैया मानो जेसेबांखिनि माने दुखु जारला बा सुखुआनो फैया मानो आं गासैखौबो शेयार खालामलांगोन आरोना लोगोफोर आंनि मेम'रि हिसाबै ओमफ्राय माने आंहा मोनसे बिराद मिजिं दं आरोना मोनसेल' नङा बहुतथा मिजिं दङ बाट नायनोसै जाफुङोथ' बेखौ गेरेन्टि होनो हाया नालाय लोगोफोर स' नायनोसै आरोना जोंनि बरादा बबेसिम दैदेनलाङो बबेसिम थाङो नायनोसै मिथिला जिखुनु जा मा होनो दाबो मोजाङै क्लियारानो जायाखै आरोना आं बेखायनो होनदों आंबोथ' थांबाय थानो सोलाबाना ओमफ्राय माने मैया मोनायाव इमारजेन्सि फन हरनानै लेंहरनायखायसो आं दिनै थांनांगौ गोनां जादों आरोना ओमफ्राय माने नङाबाथ' नानिनि एग्जाम दं आरो नोंसोरनो आं खोन्थाखादों आं प्रिन्सिपालजों रायलायनानैसो लांदों आरो एग्जामखौ होदों आरोना आं एग्जामखौ आं मालाबाबो खथि खालामा माने क्लासाथ' नों बेखौनो फोरोंखायो दिनै मेथ्समोन क्लासा ओमफ्राय एसेबां माने क्लास एग्जामनि रिभिउ खालामनायसै नालाय ओमफ्राय जोंहा माने नानिया गासैखौबो टटेल अलरेडि रोंखाजोब्बाय हाजोबखाबायमोन ओमफ्राय जिखुनु दिनैनि क्लासखौल' मोनासै आरोना मेथ्स क्लासमोन दिनै ओमफ्राय एसेबांबो गोरा नङामोन आरोना नानिनि थाखाय दा गासैखौबो नानिया हाजोबनाय जाबाय जिहेतु फार्स्ट इउनिट टेस्टआव जा दंमोन बेखौ माने हाजोबनाय जा गाबोन दंबावो मोनसे गाबोन इंलिस दङ आरोना एसेबां नानिया हाजोबखायो आरोना आं बेखायनो एसेबां टेनसन खालामासै बेखायनो आं एग्जाम होखांनाय लोगो लोगो प्रिन्सिपालजों एग्जाम होयैनि सिगाङावनो आं रायलायखादों नालाय माने जखन बेखौ रुमाव दोनहैयो बिनिफ्राय फैनानै माने मास्टार आं बिसोर होनबाय नालाय मिसनो खोन्था होननानै ओमफ्राय बेखायनो आं मिस फैथ'वाखैमोन नालाय ओमफ्राय नेबाय थादों बेनि उनाव होनबायखि आन्टिनो खोन्थाबाबो जायो होननायखाय थांबाय होनबा मिसआबो फैखाबायमोन आरोना ओमफ्राय रायलायबाय ओमफ्राय होनबाय आरो मिसआ जोंथ' हगार हरनो हायो जेबो नङा बाट प्रिन्सिपालनाव सोंहै होननानै बुंबाय आरोना माने प्रिन्सिपालनो जों होनोबा मोजांसिन बिसोर होनबा माने बिसिनाव माने अनेकथा कुइसन सोंगोन नालाय ओमफ्राय माने सोरबा आरो थगायदोंबो सानो खोमा मिन्थिला आरोना आरो सोरबा लांग्राबो थायो खोमा आंथ' बेखौ मिन्थिला बुंनो हाला बाट रायलायहै होननायखाय रायलायहैबाय आरोना सासे आब'खौ लानानै रायलायदों जोंनि न'खरनि आरोना मालाय नङा आब'खौ लानानै रायलायबाय हारसिं थांनो बोरैबा मोनोना ओमफ्राय थांनानै रायलायनानै ओमफ्राय खोन्थाबाय आरोना न'आव जेनेबा बिदि प्रब्लेम जादों होननानै ओमफ्राय जेबो नाखा दे लांनो हागोन एग्जाम जोब्बा होननानैहाय थाब हगारहरबाय आरो माथो बावनो बयबोथ' प्रब्लेमखौ बुजिखायो बयहाबो न'खराव प्रब्लेम जायो स' लोगोफोर नायनोसै मा जायो जिखुनु
रायलायनायाथ' रायलायबाय आंनिफ्राय आं जेसेबां रायलायनांगौ बेखौ होनबोबाय नायनोसै आरोना लोगोफोर स' बिदिब्ला लोगोफोर बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय आङो थाबैनो गोदान आपडेट लाबोगोन आरो स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार